बै समाव ब्लाव ब्लाव जोंदोंमोन अर बिटिसिआ। हारिजों हारि दाङाबाजिनि दावहाथिलिमोन बिटिसिआ। तो 3 दिनों से थे रही है यहाँ। बहुत हंगामा हुआ है। गांव में आग लग रही थी और हम कपड़े बांध कर भाग रही थी। हमें नहीं पता, लेकिन ऐसा नहीं होना चाहिए था। बांगालजों आरो बर'नि दाङाबाजिमोन बिटिसिआव। सोरनि समाव बांगाल आरो बर'नि दाङाबाजिया जादोंमोन बिटिसिआव? हारिजों हारि दाङाबाजिया सोरनि समाव जायामोन? सोरनि समाव हारिजों हारि गिख्रंथाव दाङाबाजिया जादोंमोन बिटिसिआव? 2012 मायथाइयाव सोरनि खुंथायाव सरकार दंमोन बिटिसिआव? 2012 आव सोरनि सरकार दंमोन? माइनरिटिजों बर'जों जे दाङाबाजि जादों बै समाव सोरनि सरकारमोन? सोर खालामामोन? सोर खालामामोन बै समाव हारिजों हारि दाङाबाजिखौ? दिनै बिटिआर सरकारखौ मा मोन्थाय दङ बिदि सोंखारिनो? दिनै जोंखौ बिटिआर सरकारखौ बखिनो थांदों। मा मोन्थाय दं बिस्रा जोंखौ बखिनो? बिथांमोना समाजखौ गुबुंले खालामबोनानै जोंखौ बिथांमोननि गावसिनि पापखौ सुस्रांहोनानै आरो जोंखौ बखिबावदोंसो। बरंस जोंखौ साबायखरसो होनांगौमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ राजखान्थिनि माला गानहोना आन्दायहोनो नागिरदों बिपिएफआ। लाइमोनफोरनि इयुनखौ गाज्रि खालामनो नागिरदों बिपिएफआ। बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों TCLCनि मासिगिरि थमास नार्जारि बिथाङा बुंबावदों, आथिखालनि बिटिआर खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ हाग्रामा महिलारि बिथाङा साबायखरसो बावनो नांगौ। मानोना प्रमद बर'आ दिनै बिटिआर हालामाव गोजोन आरो खौसेथिखौ लानानै होफैबाय। सुंख'हायै दाहार गालांनाय पापखौ दिनै प्रमद बर'नि सरकारा सुंख'गासिनो दं होननानै फोरमायथिदों थमास नार्जारि बिथाङा बुंबावदों, 2012 मायथाइयाव बांगाल आरो बर'नि गिख्रंथाव दाङाबाजियाव गोबां खहा जानाय बाथ्राफोरनि सायावबो बिथाङा गोसोखांथि होबावदों रायजो राजाफोरनो। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोनि। हारिजों हारि दाङाबाजिया सोरनि समाव जायामोन? हारिजों हारि दाङाबाजिया 2012 आव सोरनि सरकार दंमोन? माइनरिटिजों बर'जों जे दाङाबाजि जादों बै समाव सोरनि सरकारमोन? सोर खालामामोन? दिनै जोंखौ बिटिआर सरकारखौ बखिनो थांदों। मा मोन्थाय दं बिस्रा जोंखौ बखिनो? बिथांमोना समाजखौ गुबुंले खालामबोनानै जोंखौ बिथांमोननि गावसिनि पापखौ सुस्रांहोनानै आरो जोंखौ बखिबावदोंसो। बरंस जोंखौ साबायखरसो होनांगौमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे गावसोर मावनाय पापखौ बिटिआर सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकारा बे पापखौ सुस्रांगासिनो दङ। जोंखौ साबायखरसो होनांगौमोन। खिन्थु बरंस बिथांमोना साबायखर होनो अनगायै जोंखौ गाज्रिसो बखिगासिनो दं। आरो लेटेस्ट जे ट्रेनखौ बिथांमोनहा लाबोदों बे ट्रेनाथ' बिराद गाज्रि। मा ट्रेन बेलाय? उन्दै हाई सेकेन्डारियाव फरायनाय जाय सात्र सात्रि बिथांमोना भटार लिस्टआवनो गैया, दाबो भटार लिस्टआवनो गाखोआखै, बैफोर सात्र सात्रिखौ दिनै न' थांनानै फैसानि प्रलबनाव बिथांमोना जयनिं प्रग्राम लागासिनो दं। राजनितिनि मेलाव बिथांमोनखौ लाबोगासिनो दङ। राजनितियाव बिथांमोनखौ सोनानै दिनै जोंनि इयुन जोलैखौ मा खालामनो सानदों बिथांमोनहालाय? इयुन जोलैखौ मा खालामनो सानदों? फोसाबनो नागारै जोंखौ लेथ्रा जायगायावसो बिथांमोनखौ लाबोगासिनो दङ। बिथांमोननि फिउचारा मा जानो सानगासिनो दङ? दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय बे सरकारा सुबुं सम्पद दानो थांगासिनो दङ, दागासिनो दङ। बड'फा सुपार 50 मिशन लानानै दिनै सुबुं सम्पद सोरजिनो सेस्था खालामगासिनो दं। रह खामानि मावगासिनो दं। दिल्ली बायदियाव कचिं हैगासिनो दङ गोरिब गुन्द्रा न'खरनि फरायसुलि बिथांमोनखौ। आरो बे समावनो बिथांमोनहा दिनै उन्दैखौ राजनितिनि फोथाराव लाबोनानै दिनै समाजखौ मा खालामनो सानदों? मा खालामनो सानदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङालाय? दा बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, आं बेखौनो जोंनि दिनैनि जे हाबाफारि वार्कार्स मिटनि थ्रुयै बिथां हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सोंखारियो जाहाथे
बिथाङा बै उन्दै उन्दै छात्र छात्रिखौ लानानै राजनिति दा खालामथों। बिथाङा समाजनि फोसाबनाय खामानियाव जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनि जे हाबाफारि लादों बिथाङा सापर्ट खालाम आरो साबायखर बाव बेखौ आङो हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आंनि तरफनिफ्राय बिथांखौ आं खावलायहरदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।